जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार, जों जागोन देरहासार। As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. We know that dialogue is the highest form of fighting or war. जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा। बुजा-बुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो। बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों। खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों। बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन।